खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। UPPL दोलोआ बे खेबनि आसाम बिधानसभा बिसायख'थियावबो मानो गाज्रि जेननो गोनां जाखो बेनि सायाव रोखायै फोरमायथिनानै होदों रबिराम नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 5 बोसोराव जेब्लानाखि UPPL दोलोआ सोरखाराव दङमोन बै समाव बिथांमोना गावसोरनि गोबां रायजो राजाफोरनि खाथियाव नुजाथिहैनानै जाखिनि रादाय एबा जवान गावसोर सोरखाराव फैनायनि उनाव गोबां खामानि मावनायनि खोथा होदोंमोन बेयाव बिथांमोना फेलें जादों आरो BTC ओनसोला जौगाखांनायनिफ्राय UPPLनि सोरखार सालायनाय समाव थाबथाफैदों। बिथांमोना 5 बोसोराव जेबो रोखोमनि खामानिफोरखौ मावफुंनानै दिन्थिनो हायाखै बेखौ नायनानै BTCनि रायजो राजाफ्रा गोसोआव साननाय फैदों आरो UPPL दोलोआदि खुगानि रावावल' गोदै गोदै बुंनानै रायजो राजाफोरखौ जेबो मदद होनो हायैया रोखा जादों। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबादि खोथा होयो बेबादिनो खामानिफोरखौबो मावफुंनानै दिन्थिनो हानाय साहस गोनां सासे दैदेनगिरि आरो BP एबा सोरखाराव फैनायनि 4-5 दाननि गेजेरावनो रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावनायखौ जागायदों। बेखौ नुनानै BPF सोरखारखौनो फोथायनानै गासै रायजो राजाफ्रानो BPF दोलोखौ अनसायदों आरो UPPL दोलोखौ जोगारहरदों होननानै बुंथियो रबिराम नार्जारि बिथाङा। चाइनायाव मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय जानायनि जाहोनाव सासे सानै नङा खमैबो गासै सा 26 सुबुङा खनसेनो जिउ खहा जानो गोनां जादों। चाइनानि लियुयां सोहोरनि गंसे फटका कारखानायाव जादों बे बेफ्रुनाय जाथाया, जेराव बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथायाव फटका कारखानायाव खामानि मावबाय थानाय गासै सा 61 सुबुङा जोखोम जादों। फोसावनाय बादिब्ला बे गिख्रंथाव जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरा 20 बोसोर बैसोनि आरो 60 बोसोर बैसोनिबो दङमोन। बे गिख्रंथाव जाथायाव थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ चाइनानि हादोरगिरि शी जिनपिंआ नागिरनानै दिहुननो बिथोन होनायजों लोगोसे जोखोम जानायफोरखौ रैखाथि होनो थाखाय बिथोन होदों। BJP दोलो एबा NDA आसामाव हारसिंनो सोरखार दानायनि मेजिक नाम्बारखौ मोननो हाबाय। गासै 126 था बियाबाव बिजाथि होनायनि उनाव 102 बियाबावनो देरहानो हादों। बेखौ लानानै आसामाव BJP सोरखारा माब्ला सोरखार दागोन बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। सोरखार दानायनि सायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बादिब्ला BJP दोलोआ बे साननै सानथामनि गेजेरावनो सोरखार दानायनि खोथा होदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि अनगायैबो फोरमायथि बावदों दि AJP आरो BPF खौ लानानै सोरखार दानायनि प्लेनिं खालामदोंमोन कंग्रेसआ। हाग्रामा महिलारिनि नखरनो डिपुटि CM बिबान अफार होदोंमोन। अतुल बरानोबो डिपुटि CM बिबान अफार होगौमोन कंग्रेसआ आरो जेबो जायाब्ला हाग्रामा महिलारिनो गिबि मन्थ्रिनि अफार होगौमोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रिया। नाथाय जानानै थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि दैदेनगिरि गौरब गगैआ जेननो गोनां जादों। दिनैहाय जों बयबो मिथिनांगोन जे थांनाय 5 बोसोराव जेब्ला बिथांमोनहा सरकाराव दङमोन BTC आवहाय बे समाव बिथांमोनहा गावसोरनि गोबां माखासे रायजोफोरनि खाथियाव थांनानै जेखिनि बोसोन जिखिनि माखासे जबान खोथा बाथ्रा होदोंमोन गावसोर सरकाराव फैनायनि उनाव नैबेखौ मावगोन ओरै खालामगोन ओरै होगोन बायदिसिना माखासे जे बिथांमोनहा रायजोफोरनो रादाय होदोंमोन बेफोरखौ मावफुंनायाव बिथांमोनहा फेलें जादों आरो बिथांमोननि आमोलावहाय BTCआ जेरैबायदि मोनसे जौगाखांनायनि धाराजों आवगायबोबाय थादोंमोन बेयो थाबथाफैदों। थांनाय 5 बोसोराव जौगाखांनाया फुराफुरियै थाबथाफैदों। मानसिफ्रा साख्रि बाख्रि गैयै जादों, बेफार बानिज्य गैयै जादों। BTCनि जौगाखांनाय लामा सामा जाम्फै दंग आबादारि बिथांमोनहा जेबो मुलाम्फा जायाखै। जौगाखांनाया गासैबो मोनसे लेभेलावनो थाबथानानै थाजोबदों। आरो बेखौ नायनानै रायजोफोरनि गेजेराव BTC बासि आइआफा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे साननाया फैदों, मोनसे बिजिरफिननाया फैदों जे जोंनो खुगायाव गोदै गोथाव राव बुंनायल'जों जोङो जौगाखांनो हाया। BTC आरो BTCनि रायजो राजाफोर जाथि जनगोष्ठीफोरनि मोनफ्रोमबो गांनाय उखैनाय जौगाखांनायनि हाबा मावनांगौबा खुगायाव जेरै बुंदों जबानाव जेरै होदों बेखौ आखाइजों मावनानै देखायनोबो हानांगोन। खिन्थु बेखौ थांनाय समाव UPPLआ हानाय जायाखिसै। जायनि थाखाय बिथांमोनहा खुगायावल' बुङो खिन्थु आखाइजों मावनानै रायजोफोरनो जेबो होनो हाया। खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा खुगायाव खम बुङो खिन्थु आखाइजों गोबां मावनानै रायजोफोरनो मोगा मोगि बिनि फोरमानखौ दिन्थिनो हानाय सासे साहसिक मोनसे भिजन थानाय सासे डायनामिक नेता होननानै दिनै गावनि मोनसे छबिखौ बिथाङा रायजोफोरनि सिगाङावहाय गायसननानै लानो हादों। गमामायैनो नैबे BTC इलेक्सननि उनाव जोङो अक्ट'बराव जेब्ला सरकार बानायबाय बेनिफ्राय दिनैसिम नैबे 5-6 मासाव इलेक्सनसिमहालागै जों जेसेबां जे दा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव BTC सरकारा रायजोफोरनो सुजुग सुबिदा होबाय। गरिब गुन्द्रा आइजोफोर बोराय बुरि लाइमोनफोरनो जेरैबायदि माखासे डाइरेक्ट राङारि अनसुंथाइ जौगाखांनायनि मुङाव
जे माने होबाय हा गैयै मानसिफोरनो हा रानना होबाय बेफोर गासैबो आरो लोगोसे बेजोंनो सरजाबफानानै जे लामा सामा फरायसालि हस्पिटाल जाम्फै दंग मावनायनि नामाव जिबायदि मोगा मोगि एकेबारे दादा मादा बिराद माने नैबे मास मोनब्रै मोनबावनो खामानि मावनाय बेखौ जे देखायनो हादों रायजोफ्रा सानमारबाय जे 5 बोसोराव जे खामानिखौ UPPL सरकारा मावनो हायाखै 2-3 मासावनो हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि चिफ जानानै दिनै मावनानै होनो BTCआव नेता हिसाबै BTC रायजोआ सिगाङाव दोननानै आवगायनायनि दरखार दं खामानि मावनायनि दरखार दं होननानै दिनैहाय गासैबो थाखोनि गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा माने BPFखौनो माने आंगो दल रायजोनि दल BTCनि दल होननानै सानना लानानै UPPLखौ जोगारनानै BPFआव गासैबो बाहागो लादों आरो BPFनि जानानै खामानि मावदों BPFनि गासैबो दिनैहाय मददगिरि मावथि आरो बिथांमोनहानो दिनैहाय BPFखौ फोथांनानै दोनदों बेखौ जों नुनो मोनदों।